सावथुन मुलुगनिफ्राय फालांगि फोथाराव शिबराज नार्जारी। बर' सावथुन मुलुगनि दिहुनगिरि, बिथोनगिरि आरो मेथाइ रोजाबगिरि शिबराज नार्जारीया बे समाव मोनसे फालांगिनि फोथाराव ओंखारदों। शिबराज नार्जारीया गोदानै बेखेवदों हाबफु बारफु फेमिलि हटेल आरो धाबा। क'क्राझार जिल्लानि कारिगावनि सोनाब फारसे 1 किल'मिटार जानथायाव थानाय धनपुर गामिनि नेशनेल हाइवेनि सेराव थांनाय 15 डिसेम्बरखालि शिबराज नार्जारीनि गोदान हाबफु बारफु फेमिलि हटेल आरो धाबाखौ बेखेवनाय जादों। समायना रमायनायै साजायफबनाय बे गोदान धाबाखौ बेखेवनानै होदों आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। गोदानै बेखेवनाय बे धाबायाव बर'नि गासै दोरोङारि ओंख्रि आरो जाग्रा बेसादफोरखौ मोननो हागोन। लोगोसे बे धाबायाव जायखिजाया रोखोमनि पार्टी जेरै बार्थडे पार्टी, वेडिं एनिभार्सारि पार्टीफोरखौ खालामफैनो हागोन आरो मोनफ्रोमबो फोरबोनि समाव हारिमुवारि दिन्थिफुंनाय हाबाफारि लागोनखौ मिथिहोदों। बेनिखायनो बे धाबायाव फैनानै रंजानाय लाफैनो आरो खेबसे जानायफैनो थाखाय बयखौबो खावलायहरदों धाबानि बिगोमा शिबराज नार्जारीया। राजा लामाजों हान्थिग्रा रायजो राजाफोरनो मोजां जाग्रा आदार जगायनानै होनाय आरो गावनि थांना थानायनि राहा दिहुननानै लानो थाखाय फालांगि फोथाराव आगान होदों होननानै फोरमायबावदों धाबानि बिगोमा शिबराज नार्जारीया। गिबियावनो आं गासै मानगोनां आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा बिथांमोननिसिम खावलायहरो आरो नोंथांमोननि मिडिया ससियेल मिडियाखौबो आं हाजासे गोसो गोरबोनिफ्राय गोजोन्थों एबा हामबाय होयो। दा गोबां सिगांनिफ्रायनो खस्थ' खालाम दिनै इसोरनि अननायाव जाफुंसारनो हाबाय जे नैबे जोंनि कारिगावनि ओरै सोनाबहा फैनानै कारिगावनि 1 किल'मिटार बेवहाय धनपुर होननाय मोनसे जायगा दङ एबा ओनसोल, बेनि गेजेराव आरो दा हाफु बारफु फेमिलि हटेल एन्ड धाबा। दा बेवहाय गोबां रोखोमनि जाग्रा जेरोखोम जोंनि बर'नि एबा नर्थ इस्टनि गोबां मोजां मोजां आइटेम, लकेल खुसिया, बिदिनो एम्फौ, इन्दि एम्फौ आरो अमा, नाथुर, अक्ट'पास आरो साम', ना लकेल, बिदिनो माखासे बुस्थु जोंनाव मोनगोन आरोखि। दा बेखायनो आं गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गुरैयै खुलुमहरनाय थायो जे बयबो आंनि धाबायाव फैनानै गाव गावनि गोसो बायदि जानो लुगैनाय बुस्थुफोरखौ जाहाथे जाफैयो। जानायनि बेसेनफ्रा जोंनाव खोब खमावनो मोनजागोन आरो जोंहा निरामिस आइटेमावहाय बा ओंखामजों लोगोसे गोबां बिदिनो बोथोर नायै बोथोर, दा गोजां बोथोरनि जामु जेरोखोम ओंखामजों लोगोसे दालि, अनला, लोगोसे आलु बाथोन, लाइ भाजा, बिदिनो टेमेट' गोरलै बाथोन, गोबां माने जाग्रा मुवा जोंनाव मोनजागोन आरोखि। गारि पार्किंनि सुबिदाफ्रा माबायदि दं? गारि पार्किंआथ' गैयाबाबो आधा बिगानि बारायानो दंखायो जोंनावहाय। माने हाइवे सेर जाबाय नालाय गोबां बेयाव ट्राकफोरबो हाबनो हागौ, बासफोरबो हाबनो हागौ आरो गोबां गारि फिसा, मटर साइकेल। आरो जोंना बे पार्किंनि खाथियावनो दाबावैनो गारि सुग्रा एबा कार वास जों बेखौबो गायसननो नागिरबाय आरो। दा बेयाव गारि सुनायजों लोगोसे गोसोबादि जानो लोंनो बे सुबिदाखौ मोनगोन आरो। फेमिलि लानानै फैनो हागोन? फेमिलि लानानै फैनो हागोन, गासिबो फेमिलि फैयो बा सोरबा मोजां मोनलायनाय, सोरबा इन्टारेस्ट खालामनो लुगैनाय फैनो हागोन आरो। Welcome गासिबो। औ, लोगोसे बे जोंनि हाफु बारफु फेमिलि हटेल एन्ड धाबायावहाय सोरबाफोर बार्थडे पार्टी बा एनिभार्सारि बा सोरनिबा गोथार जुलि, दा बेफोरखौबो खुंनो हानायनि जोंनाव सुबिदा दं आरोखि बे धाबायावहाय। उन्दै उन्दैफोरनि गेलेनायनि सुबिदाफोर? उन्दै उन्दैफोरनि गेलेनायनि सुबिदाखौ दा जों खालामथ'नो हायाखै, खिन्थु जों एसे एसे लासै लासैनो जों खालामलांगोन आरो। माब्ला अपेनिं खालामनाय जाया नोंथांमोननि? बे धाबाखौ जोङो अपेनिंआ थांनाय 15 जानुवारि बावाखै, दिनै जों सप्तासेसो जाबाय खोमा जों अपेनिं खालामनाय जाबाय। जोंहा मानाव गेदेद दिनै आंनिनो बिमायं असे जोंनि आसामनिनो बारग' मिनिस्टार आयं प्रमिला रानी ब्रह्म बिथांनि आखाइजों जों बेखेवनाय जाबाय। आरो बिथांखौ आं हाजासे आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय होयो आरो thanks होयो। दा बेनो उद्देश्यआ जाहैबाय जोंना बे जोंनि एरियायावहाय गैयाबाबो कारिगावनिफ्राय आप टु पाटगावसिम मोजां बिदि। धाबा हटेल गैया। दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा गोबां हान्था मेला खालामनायाव सोरबा उखैलाङो, बिराद दै गांहाबलाङो बा दा खस्थ' मोनलाङो। दा बे खस्थ' मोनलायनायनि थाखायनो जोंनाव जिरायग्लांनायजों लोगोसे सोरबा ओंखाम उखैनाय, दा बेखौ जोङो सुफुंहोहरनाय, दा बे आरोखि। फास्ट फुडनि आइटेमफोरबो मोननाय जागोन नामा नोंथां? मोनगोन, फास्टफुडनि आइटेमबो मोनगोन। समायना मोनसे दैसा बोहैलांदों खाथिजोंनो, बेयाव मा मा सुबिदा होनो? दा बेयावहाय जोंहा बेखौ आं दा हास्लाबाखै नोंथांमोननि सिगाङावहाय, माने मोनसे साइनबर्ड थागोन गोजोन देरा आरोखि। माने बेवहाय ओरैबायदि मोजां जायगाया, दैथिं बे दैया गौरां दै क'क्राझारनिफ्राय क'क्राझाराव बोहैलाङो। दा बेवहाय बिदिनो सोरबाफोर स्पेसियेलि जानो लोंनो गोसोबा बा पिकनिक बायदि बेयावहाय थांनो हागोन। आरो फैगौ गोदान बोसोर 2026 बेनि थाखाय जों बेयावहाय मोनसे स्पेसियेलि पिकनिक स्पटबो जों बेखौ बानायनाय जागोन आरो। नोंथांखौ खिन्थु बेखौ नोंथाङा बेनिफ्राय आनजायनानै नोंथाङा फालांगि बिथिङाव दा गोसो होबाय, मा बुंगोन? दा जिउआव थांना थानायनि थाखाय बयहाबो माने गोबां राहा लामाबो नागिरनांगौ जाना फैयो। दा सावथुन मुलुगाव ओंखारोमोन आरो दासिमबो ओंखारगोन, सम मोनबानो सावथुन मुलुगावबो खामानि मावलांगोन। दा आं बेनो आरोखि। अपेन स्टेज नुनो मोनदों, माबायदि सुबिदा थागोन बे अपेन स्टेजाव? बे स्टेजावहाय जोंहा बोथोर नायै बोथोर जोंनि बर'निनो फोरबो, जेरै बैसागु, जेरै बिदिनो 26 जानुवारि बा गोदान बोसोर, बिदिनो बोथोर नायै बोथोर जों बेयाव प्रग्राम खालामनाय जागोन आरो। गेजेर गेजेर कालसार प्रग्राम, मेथाइ रोजाबगिरिफोर लेंहरगोन, लोगोसे मोसाखावरिफोर बा जोंनिनो बर' सावथुन मुलुगनि माखासे मुंदांखा मुंदांखा मोजां मोजां फावखुंगुर, मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनखौ लानानै जों बैसागु प्रग्राम, बिदिनो मालाबा 16 नभेम्बर, दा बेफोरबायदि प्रग्राम खुंलांनो थाखाय बे स्टेजखौ जों पारमानेन्ट खालामना दोननाय जादों आरो। रायजो राजाफ्रा नायफैनो हागोन ना? हागोन, रायजो राजाफ्रा हागोन। जोङो जेब्ला फोसावगोन अब्लानो जों एनाउन्स खालामबानो रायजो राजा बिथांमोना जों नायफैनो हागोन आरोखि। जोबथायाव मा खावलायनो लुबैयो? जोबथायाव आं बयखौबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय गोदान बोसोरनि, बयनिबो साननायफ्रा जाफुंथों। लोगोसे दिनै आंनि बे हाफु बाफु फेमिलि हटेल एन्ड धाबायाव जाहाथे बयबो जाफैयो, इन्टारेस्ट खालामफैनो हागोन, बेरायफैनो हागोन। आरो जोंहा दाथ' रिल्सनि मुगा जाहैबाय, दा बे रिल्स बानायनो थाखाय हागौमानि गोबां खस्थ'नि गेजेरजों माखासे गोबां बुस्थु जों साजायना दोनदों, जेरोखोमनि वाटारफल आरो ओरै माखासे बिबारनि माखासे बिराद मोजां मोजां डिजाइन जों बेखौ खालामना होनाय जादों आरो। दा जोबनायाव बेखौनो आं बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनानै जाहाथे नैबे आंनि हाफु बाफु फेमिलि धाबायावबो जाहाथे बयबो जाफैयो, बेनो आरोखि।